मावनांगौ समाव मावनांगौ, बेरायनाय समाव बेरायनांगौ, जानाय समाव जानांगौ। बेबायदिनो बोसोराव खनसे माइ हानाय समाव माइ हानांगौ। दा आङो दुब्लि बारियाव दंफैयो लोगोफोर माइ हानो। ओंखायनो जों गामिनि जोंनि एरियानि सिख्लाफोरखौ जि सेख'लायोना गुबुन जायगायावहाय खोन्थाबोदों लानानै जायो फारा फारि लोंबाय हनै सोरबा सोरबा खुगाखौनो सिनो लाजिलायदों, सोरबा बानलुखौ गब जालायथारबाय आयो। आरो खुलुमबाय लोगोफोर, आंनि फिसा ब्लगाव आरो नोंथांमोनखौ बरायबाय। गोबाव सम जाबायमोन भिडिअ लाबोयैया, मानोना जोबोद बेस्थ', बेनि थाखाय भिडिअ लाबोनो हायाखैमोन। दा दिनै मोनसे भिडिअ लाबोबाय। दिनैनि भिडिअ जाहैबाय माइ हानायनि। औ सोरनि सोरनि नोंसोरनि सिखोना जोहोलाव बे दैमालुमोन माइ हादों। औ ओरैबायदि फाटाफाटि ब्रह्मपुत्र माबायावहाय सरायघाटआव लासित बरफुखननि गारि गाखोदो गराय दाब्रायनि रायजोनि माइ हानायनि फाटाफाटि। नोंसोर इन्टारेस्ट दंब्ला नायलांदो। आरो सोर सोर माइ हानो मोजां मोनो, बोसोराव खनसे माइ हानायखौ मोजां मोनो, नोंथांमोना कमेन्ट खालामना खोन्थाहरदो। आरो जायफ्रा गुमा गोथाव जानो लुगैयो बिथांमोनाबो खोन्थाहरदो। मैया मैया ओरैबो नुस' हायै मोनदांस' हायै बे माइ बारियावहाय हागासिनो दङ माइ दङलै नै माइआ, खिन्थु फाटा फाटि बायदि मोनदों आं, माइ हायथासोबावदां। गामिफ्रावहाय बेबायदि माइ हालायोब्लासो जुक्ति इउनिटिखौ देखायनाय जायो बा दिन्थिनाय जायो। नङाबा माखासे गामिफ्रावहाय मेल मिथिङाव ओंखारो मायाव ओंखारो माने बेबायदि जायो नागिरो आरोखि। ओंखायनो सम सम रायजोनि खामानिफोरखौबो मावनांगौ, नङाब्ला माने जुक्ति गैयै जायो आरोखि। फ्लाट लोंनायनि जोब उन्दुजोब्बाय, गोरान लोंनानै बियार लोंनानै उन्दुजोबनाय माइजोबनो। दे हानांगौबो, गामियाव बिदि मोजां मोनो नुयो ने, इउनिटिबो नुयो। नैबेथ' बयलार फार्म मालिकसो, होमब्लाबो हाबाय बेस्रा देन्जार मालिकलै माहाजोनलैयो, गैथ'वा बेस्रा दामगोन देग्लाय। नै ओइ हायै लोथो मेंनाय मोनबाय, सान्दुंआबो गोसाखाय थिं थिं सान्दुंखाय बयबो लेरायबाय। बेयावनो दै आरो जाग्रा लाबोनानै गोसोखौ थान्दा खालामबाय। नै बेयाव नायदो, नै सोरबाया जादों सोरबाया लोंदों, गोथाव गोथाव बुस्थु समयसा सेंग्रा बायदि बायदि मोनजालायबाय। होफैग्राफ्रा होफैबाय राननानै जानायसै जोंबो। बिदाङा रानख'बायना हालाया हनै मोखां सोमलायबाय बिदाङा। दे आङो समायोबोथ' गामियाव बेबायदि ज' ज' मावोब्ला बोसोराव खनसे बिराद मोजां समायनायबो मोनो। सान्दुङा अयथासार गोसाब्लाबो सान्दुं गोसा नङा बायदि अखा दुमैनाय बायदि मोनलायदों। बैनि हानाय, बैनि सिं सादों होननाय, बैनि माबा डाइलग खोनासंनाय, बैनि न'खरनि काहानि, बैनि नांलायनाय, बैनि एदावनाय, बैनि जंखायनाय, हाब खहाबदों बुहुद। लोगोफोर दायो जोङो माइ हाबाय, थिग टाइमा जायो 12था जाबाय। दा जे माने जानो थांनोसै आरोखि, एसे आदारफोर दौलाबायनो थांनोसै। भिडिअखौबो बेखिनियाव दोनथ'नाय जाबाय। बेनोसै जोंनि दिनैनि माइ हानाय भिडिअखौ लाबोनानै बेखिनियाव फोजोबबाय। बाय बाय।